खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ शिबसागर जिल्लानि बटियापारायाव 37 नं माहारियारि राजा लामायाव रोजा खुवा खुनायनि जाहोनाव फुंनि समाव मोनसे दुखुनांथाव लामा जाब्रबथाय जायो। बे जाब्रबथायाव गंसे नखरनिनो सानै सोद्रोमानि जिउ खहा आरो गुबुन सासे गथ'आ सोमोनांथावै जिउ रैखा मोननो हादों। AS04 AZ3863 नम्बरनि हन्डा एक्टिवा गारिया लामा सेराव लाखिनानै दोननाय गंसे डाम्पारजों हरखाबै गाज्रियै सौग्रावनानै जाब्रबथाय जादोंमोन। बे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव फिसाय बिपुल हातिमुरिया 52 बोसोर बैसोनि आरो बिसि नमिता सयकिया हातिमुरिया 35 बोसोर बैसोनि बिथांमोना सानैबो जिउ गोमायो। बे समावनो खाफाल मोजांदि सासे गथ'आ सोमोनांथावै जिउ रैखा मोननो हायो। खौरां मोननाय बायदिब्ला दुखुनांथाव नखरैनो शिबसागरनि बेदबारि बाक्सु केलुवानि थागिबि बिथांमोना नलबारियाव थानाय गावसोरनि बाहागिफोरनि न'निफ्राय फैफिनबाय थानाय समाव जाब्रबथाय जायो। जाथायनि बागै मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला जाब्रबथायनि जाहोनाव बिपुल हातिमुरियाया जायगायावनो जिउ गोमायो आरो गुबुन फारसेथिं जोखोम जानाय नमिता हातिमुरियाखौ खाथिनि शिबसागर सिभिल हस्पिटालाव लानानै थांनाय जादोंमोन, नाथाय डक्टरफोरा बिखौ गोजौ थाखोनि फाहामथायनि थाखाय डिब्रुगड़सिम दैथायहरदोंमोन आरो दसे समनि उनावनो डिब्रुगड़सिम लानानै थांबाय थानाय समावनो लामायाव जिउ गोमायो होनना मिथिहोदों। थारैनो आसामाव आरोबाव एभिक्सन जागोन नामा? गोबां समफोरावनो रायजोनि गोबां दाब दाब जायगायाव एभिक्सन खालामनाया जानानै थांबाय, जेराव गवालपारा धुबुरी बायदियाव गोबांथार आयेन बेरेखायै हा दखल खालामनानै थाग्रा गोबांथार माइनरिटि हारिनि थामहिनबा मुसलमान हारिनि सुबुंफोरखौ एभिक्सन खालामनानै होस्रांनाय हाबाफारिखौ जागायदोंमोन। बेबायदिनो गोबांथार सोरखारि हायाव दखल खालामनानै थानाय सुबुंफोरखौ होस्रांनानै सोरखारनि हाखौ उदां खालामनो हाबाय। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंबावनाय बायदिब्ला गोबांथार दखल खालामनानै थानाय सुबुंफोरखौ आरोबाव एभिक्सन खालामगोन आरो फैबाय थानाय समफोराव बर'फोरनि गेजेराव थामहिनबा ट्राइबेल माहारिफोरनि गेजेरावबो एभिक्सनखौ खालामगोन नामा? बेयो मोनसे सोंलु जानानै फैदों। गोदान दिल्लीयाव बावैसोनि बांबोनाय बार गुबुंले जानायखौ होबथानो थाखाय सोरखारा गोनांथार राहा लादों। बिस गोनां उखुन्दैजों बुंफबनाय दिल्लीयाव गुबुंले जानायखौ होबथानो थाखाय दिनैनिफ्राय दिल्लीनि बाहेराव रेजिस्टार खालामजानाय BSBI नङै गारिफोरखौ बन्द' खालामनाय जादों। बेनि अनगायैबो सोरखारा गुबुंले आबहावा होबथाग्रा राहा लादों, जेरै पलुसन कन्ट्रल फोरमान बिलाइ गैयाजासे गारिफोराव थावनि जगायनायखौ बन्द' खालामनाय जादों। सोरखारा रोखा खालामनानै होदों दि दिल्लीनि बायजोआव रेजिस्टार जानाय BSBI नङै गारिफोरनि हाबनायखौ होबथानाया अब्लासिम सोलिबाय थागोन जेब्लासिम ग्रेड 4आ गोहोम गोग्लैया। दिनैनिफ्राय गारि नायसंनायनि थाखाय 580 पुलिसनि जवानफोरखौ थिसननाय जादों आरो गं 126 चेक पइन्टफोराव गं 30 नि बेनफोरखौ फसंनाय जादों। पेट्रल पाम्पफोराव हान्थामेला बिफान, नोगोर निगम आरो जाग्रा आदार बिफाननि मावफारियाफोरखौ थिसननाय जादों आरो बे समावनो दिल्लीनि पेट्रल पाम्पफोराव गावनो गाव नम्बर प्लेट रिकगनिशन केमेरा फसंनाय जादों, जाय गनायजाथाव PUC फोरमान बिलाइ गैयै गारिफोरखौ सिनायथिनायाव मदद होगोन। गुबुन फारसेथिं PUC मेसिननि सार्भार बन्द' जानायनि जाहोनाव गोबां पाम्पफोराव आनजाद नायनायखौ बन्द' खालामनाय जादों, जायनि जाहोनाव गोबां सुबुंफोरा घन्टा नेनानै गोसो बायनानै फैफिननो गोनां जादों। गारि सालायगिरिफ्रा नेमफोरखौ मानिगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फेसबुक लाइभनि गेजेरजों मोनसे बाथ्राखौ फोरमायदों, जेराव फैगौ 20 दिसेम्बर खालि हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ गुवाहाटीनि मुंदांखा गपिनाथ बरदलै हायुं गेजेरारि बिरखं गाथोनाव गोदान टार्मिनेल बिल्डिंखौ बेखेवफैगोन। मिथिनो मोननाय जादों दि 4,000 कौटि रां खरसाजों लुजानाय बे गोदान टार्मिनेलखौ हादोरनो बावनाय जागोन। गाहाय मन्त्रि बिथाङा बिरखं गाथोननि लांगोनायाव भारत रत्न बान्था मोनगिरि गपिनाथ बरदलैनि 80 फुट गोजौ मुसुखाखौबो बेखेवनायाव बाहागो लाफागोन होननानै बुंदों गिबि मन्त्रिया बुंबावोदि ब्रह्मपुत्रआव गंसे लाक्जारि नावआव गाखोनानै सा 25 आरो 30 फरायसाफोरजों मोनसे हाबाफारियाव बाहागो लागोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला आसामनि गोबां फरायसाफोरा बे हाबाफारियाव बाहागो लागोन। भारतारि बिरखं थामहिनबा इन्डिग'आव जेंना सोमजिनायनि जाहोनाव सिगांनिफ्रायनो हादोरनाङैनो लाख लाख दावबायारिफ्रा गोहोम गोग्लैनो गोनां जादों।
बियो टिकेट केन्सेल खालामनायल' नङा, गोबाव जानाय दावबायनायफोराबो दावबायारिफोरनि थाखाय जेंना सोमजिदों। बेनि गेजेरावनो भारतनि गुबुन मोनसे गाहाय एयारलाइन्स एयार इन्डियाया दावबायारिफोरनि स्पेशेल वार्निं फोसावदों। बे सांग्रांथि रादाबखौ दिल्लीजों लोगोसे सा आरो सानजा भारतनि गोबां बिरखं गाथोनफोरनि दावबायारिफोरखौ थांखिनानै लानाय जादों। एयारलाइन्सआ दावबायारिफोरखौ सांग्रांथि होदों दि गोबां फ्लाइटफोरा केन्सेल जानो हागौ एबा गोबाव जानो हागौ होनना। दासान्दि हादोरनि गुबुन गुबुन जायगाफोराव रोजा खुवा खुनायनि जाहोनाव नुनो मोननाया खम जादों। बेबायदि थासारियाव एयारलाइन्सआ दावबायारिफोरखौ अख्रां थांलाय फैलायाव जानो हाथाव जेंनाफोरनि सोमोन्दै सिगांग्रो सांग्रांथि होखादों। गुबैयै दिल्ली आरो साहा आरो सानजा भारतनि बिरखं गाथोनफोराव एयार इन्डियाया फैबाय थानाय सानफोराव गुसु खुवानि जाहोनाव जानो हाथाव अख्रां थांलाय फैलायनि हेंथाफोरनि सोमोन्दै दावबायारिफोरखौ सांग्रांथि होदों। एयारलाइन्सआ बुंदों दि नुनो मोननाया खम जानायनि जाहोनाव बिरखंफोराव गोबाव जानो हागौ एबा केन्सेल जानो हागौ, जाय बेनि गुवार नेटवर्कखौ गोहोम खोख्लैनो हागौ होनना मिथिहोदों। फैगौ बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय गसाइगावआव बिजेपि दोलोआ साखाफारा जादोंसै। जानो गोनां 2026 मायथाइनि बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय गसाइगावआव बिजेपि दोलोआ साखाफारा जादों। बिधानसभा बिसायख'थिखौ नोजोर लाखिनानै दोलोनि गोहोखौ बांहोनो थांखिजों सोलिगासिनो बिजेपि दोलोनि मेल मिटिं। दिनैबो बे बिधानसभा बिसायख'थिखौ नोजोर लाखिनानैनो गसाइगाव बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय जमदुवार मण्डल बिजेपि दोलोनि मावखुलियाव गासैबो मर्चानि दैदेनगिरिफोरखौ लानानै मोनसे सावरायमेल खुंफुंनाय जादों। बे सावरायमेलाव क'क्राझार जिल्ला बिजेपि दोलोनि नेहाथारि राहुल नार्जारि बिथाङा बाहागो लानानै बिधानसभा बिसायख'थियाव बिजेपि दोलोआ माबायदि हाबा मावगोन बेखौ लानानै गुबैयै सावरायलायनाय जादों होनना बेबादि फोरमायदों बिथाङा। पुलिस बिफाना काचारनि जिरिंगाटआव गोबां बिबांनि गुबुन हादोरारि सिगारेट बोखांनो हादों। मोनसे गुमुर खौरांनि सायाव बिथा खालामनानै जिरिंगाट पुलिस थानानि बिबानगिरि राणा कुमार नाथनि दैदेननायाव पुलिसनि हानजाया सिग्रोमनानै गुबुन हादोरनि सिगारेटफोरखौ जब्द खालामनो हादों। पुलिसनि मोनसे गोजौ थाखोनि सुलुंनिफ्राय फोरमायनाय बायदिब्ला मणिपुरनिफ्राय काछार फारसे फैबाय थानाय NL01 AG6334 नम्बरनि कन्टेनार ट्राकखौ नागिरनायाव पुलिसआ 50 कार्टन गुबुन हादोरनि सिगारेटफोरखौ जब्द खालामो आरो मोनफ्रोमबो कार्टनाव मोन 50 पेकेट दंमोन। जिरिंगाट पुलिस थानानि पुलिसआ कन्टेनारनिफ्राय बोखांनो हानाय मोन 50 कार्टननिफ्राय गासै 5 लाख गुबुन हादोरनि सिगारेट बोखांनो हादों। सिगारेटखौ कन्टेनारनि मोनसे आन्दोनि कम्पार्टमेन्टनिफ्राय बोखांनो हायो। फारसेथिं सिगारेट जगायनाय जाथायजों लोब्बा थानाय कन्टेनारनि सालायगिरिखौबो हमनाय जादों। हमजानाय गारि सालायगिरिनि मुङा दिगम्बर बिबाग, जाय महाराष्ट्रनि आहमेदानगर जिल्लानिमोन। हमजानाय दिगम्बर बिबागा मणिपुरनिफ्राय काछारनि गेजेरजों गुबुन हादोरसासिम दैथायहरनो थाखाय थांखि लादोंमोन। पुलिस बिफाना सिगारेटनि बाजारनि बेसेनखौ गोबां लाख रां जागोन होनना सान्दों। पुलिसआ गोबां खौरां बुथुमनो थाखाय हमजानाय कन्टेनार सालायगिरिखौ सोंनाय फिननाय खालामगासिनो दं होनना पुलिस फारसेनिफ्राय फोरमायदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों। मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोननाय सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ।